सिगाङावनो अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे बाय नोंथांमोननि सिगाङाव जासिहरनाय जाहैबाय लोगोफोर दायो आङो नै मोनसे ब्लग लाबोनो सानलायबाय आरोना बे ब्लगआ जाहैबाय माने सेल्फ हेल्प होनांगौ ना आइजोफोरनि थाखाय होनो माने 10,000 चेक रानदोंना गुबुन गुबुन जायगायावबो होबोनायखौ नुबोबाय इउटुब फेसबुक नुबोजोब्बाय आरोना ओमफ्राय दा नै जोंनि क'क्राझारावबो दिनै जागोन आरो दा बेवहायनो फैदों आङो जा हायो एसे भिडिअ खालामनानै शेयार खालामसैलाय नोंथांमोननो नायलांदोलाय अननानै माने जोङो दा सफैबाय आरो ओमफ्राय गोबां मानसि फैदों आरो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय ओरैहायनो जेरै दा एसे माबायाव खालामबावनोसै सिङाव नै ओरैजायबो गोबां मानसि दङ सान्दुंजों जाबजों माने ब्लाउस गोजा जोमग्रा गोजा दख'ना गोमो गानलायलायनांगौ जाहैदों आरोना ओरै फैगासिनो दं जोंबो थांगासिनो दङ ओमफ्राय दा मेंलायलायनाय मोनबायहाय जोंहा दा सिङाव हाबबाय आरोना नै ओरैबायदि गिदिर बुरजा मानसि दं आरोना बबेजोंमोनथाय लामाया ओरैबायदि बुरजाखा मानसिया नै 10,000 मोनजाया जम फैदों बियो मालाय मोनजागोनखौनो जमनो फैदों आरो माने सानैबो गैया मोनजाया जों सानैबो गैया मालाय मोनजानायखौसो नायनो फैदों ओमफ्राय नै ओरैजायबो बिराद मानसि आरोना गिदिर मानसिजों नै 10,000 जाग्राया बेबो भिडिअ खालामदों डलारनि भिडिअ खालामदों बियो डलारनि मोनजायाखै स' मोजां मोनबायदां ना स' मोजां सोरबाफोर बेगफोर गोमानाय गलांनाय बे गनाय दा नागिरखागोन आं गासिबो थांजोबबा मोनखागोन इसिबां मानसियाव खुसिना दानि जुगाव सोरनिबा बेग गोमाबायो फैबाय मामाजि फैबाय मामा फैबाय কোকৰাঝাৰ বিধানসভা সমষ্টিৰ 21,768 গৰাকী মহিলা সদস্য আজি উদ্যমিতাৰ চেক লাভ কৰিব আৰু আমি 15 গৰাকী মহিলাক আনুষ্ঠানিকভাৱে আমাৰ মঞ্চত আমাৰ অভ্যাগত অতিথিসকলৰ দ্বাৰা এই চেক প্ৰদান কৰিম আৰু যিসকল ৰৈ যাব তেওঁলোকে চিন্তা কৰিব নালাগে আপোনালোকে আজিৰ দিনটোতেই আপোনালোকৰ প্ৰাপ্য চেকসমূহ লাভ কৰিব মাত্ৰ আপোনালোকে ধৈৰ্য সহকাৰে অনুষ্ঠানটি সহযোগ কৰি যাব আগ্ৰামৰ মহিলাই মহোদয় তেখেতক আমি আমি আদৰণি জনাইছো আমাৰ মাজত মাননীয় অতিথি হিচাপে উপস্থিত থাকিব পৰা ৰাজ্যৰ মাননীয় জনস্বাস্থ্য কৰ্মমন্ত্ৰী জয়ন্ত মল্ল বৰুৱা মহোদয় এইবাৰ আমি আদৰিছো লোকসভাৰ সাংসদ জয়ন্ত বসুমতাৰী মহোদয় আমি আদৰিছো বিটিচি কাৰ্যকৰী সদস্য ক্ৰমে ৰবিৰাম নাৰ্জাৰী মহোদয় দেহাছৰ বসুমতাৰী মহোদয় আজি সাংসদ জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া এই সমষ্টিৰ বিধায়ক লৰেন্স ইছলাই ডাঙৰীয়া আমাৰ দেহাছৰ বসুমতাৰী মুনমুন ব্ৰহ্ম প্ৰকাশ বসুমতাৰী মৃত্যুঞ্জয় নাৰ্জাৰীকে প্ৰমুখ কৰি বজাই দিয়ক নিজৰ কাৰণে বজালে জোৰে বজাব লাগে ইমান লাহে বজাইছে যে নিজৰ কাৰণেতো জোৰে বজাওক মই সকলোকে ধন্যবাদ দিছো যে আপোনালোক সকলোৱে লাখপতি বাইদেউ হ'ব পাৰিব আমাৰ কোকৰাঝাৰ চহৰৰ ৱাৰ্ড নং 4
বিবাৰবাৰী আত্মসহায়ক গোটৰ মঞ্জু ব্ৰহ্মক আমি মঞ্চৰে আদৰণি জনাইছো আৰু তেখেতক চেক প্ৰদান কৰিব আমাৰ মঞ্চত উপস্থিত থকা জিলা আয়ুক্ত মাননীয় পংকজ চক্ৰৱৰ্তী মহোদয়। बोरो मन्जुआलाय ओइ मन्जु लागोनि এইবাৰ মঞ্চলৈ আহিবলৈ অনুৰোধ জনাইছো ৱাৰ্ড নং 8 সূৰ্যজ্যোতি আত্মসহায়ক গোটৰ সদস্য যুগমায়া বৰ্মনক আৰু এখেতক চেক প্ৰদান কৰিব আমাৰ মুখ্য অতিথি বিটিচিৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰী মহোদয় আৰু অন্তিম গৰাকী मन्जुखौबो रोमै रोमै दख'नानै ओरैबायदि फालो फालो आरोना जोब्बाय नालाय दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै ओरैजाय ओरैबायदि सावरि बायदि जाजोब्बाय आरोना सान्दुङा लामायालाय बबेजों लोगोफोर गावजों गाव नारथुमलायनानै जिबयसै लकाउन्टार माबा होजोबदों नालाय आयौ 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 थैलायखाबाय जोब्बाय लोगोफोर एबार 10,000 सेकखौ मोनबाय ओंखारबाय बोरो नोंनि 10,000 सेकजों मा खालामगोन नोङो नायनि 10,000 सेकजों मा खालामगोन ना सोलायबावबायनो लाख कोटि बायद' जासिगोन बियो होमबालाय लोगोफोर ओरैबो ओरैबायदि दोबै दोबैखा भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै लोगोफोर मोनबाय नालाय दा थांफिनसै ओरैबायदि फुंनिफ्रायनो जोङो फैनानै सानथि जंफैबाय आरोना जोब्बाय बिदिबा भिडिअखौ बाहायनो नै मालाय खमला दखान फिथा दखान होनायफ्रासो जा मोजां फाननो हाबावबाय थोलायबावाखैसैनो फिथाया जों बोजोंनि होफैदों आरोना 10,000 लांग्राफोर रोमै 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 नुहुरलायनाय